Hi guys, खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो नैबे आंनि डिडि प्रडाक्शनाव नोंथांमोन बयखौबो आङो आंनि गोदान भिडिअ बरायनानै लाग्रोनाय जाबाय। स' आंनि दिनैनि भिडिअआ मानि सायाव जागोन आं नोंथांमोननो एसे फोरमायना होगोन आरोना। आंनि फिसाजोनि सिक्रेट खोथा बियो। बे खोथाखौ आङो जेब्ला आंनि फिसाजोआ 7 मान्थ 6 मान्थ जादोंमोन होमब्लानो आङो फोरमायनो होननानै सानदोंमोन। ओमफ्राय आङो दिनै फोरमायनानै होथारनोसै आरोना। जोंना फिसाजोआ बिनानाव केन'सा दैमारि बेनि भिडिअखौ नायनानै बिराद माने मोसायो, मोजां मोनो। बिनि रोजाबनाय गान बेखौ खोनाबानो आंनि फिसाजोआ गाबनायानो सिरि थायो। ओमफ्राय हराव उन्दुनाय समावबो डिस्टार्ब खालामोना, बे समावबो जोङो बिनानाव केन'सानि भिडिअखौ देखायना होयो आरो होमबानिया जोंना फिसाजोआ मबाइलखौ दलद लानानै उन्दुलाङो आरो। ओमफ्राय बे बाहेराव थादोंब्लाबो बे बिनानाव केन'सानि मोनसे एलबाम दोङो, बेखौ दामबानो न' सिङाव हाबखायो। ओमफ्राय मोसायो बाहेराव थाबाबो दामनाय खोनाबानो बिनि खोमायाव खोनानोल' नांगौ आरोना। बिनानाव केन'सानि एलबाम मोनसे दोङो ना, आं नोंथांमोननि गेजेराव देखायगोन आरोना। ओरैबायदि मोजां मोनो। ओमफ्राय हरावबो उन्दुबा ओरै नायनानै मबाइलखौ लानानै बिखायाव ओरै लाबावलायो। ओमफ्राय उन्दैजों उन्दैखाय नायनानै मोजां मोनोदां होननानै आरो दिनै आङो बेखौ शेयार खालामथारबाय आरोना। ओमफ्राय जुदि बायसान्स बिनानाव केन'साया जोंनि भिडिअखौ नायफ्लांबायदोब्ला गाज्रि मोननो नाङा। आंना फिसाजोआ नोंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनो नालाय, ओंखायनो आङो एसे भिडिअनि गेजेरजोंनो आङो फोरमायना होनाय जाबाय आरोना। मामा नै डिडि केन'सानि भिडिअ नायनोसै ने? नै होनखालायबाय। केन'सानि नायगोन ना डिडि केन'सा? र' मामा र'। नै नुदों दा? नैबे बिनानाव केन'सानि भिडिअखौ नायबानो ओरैबायदि मोजां मोनो बियो। दलद थाखालायो। गोजांसोबाय आंखौ दुगैनानै। मामा नों मोसाया? दे मोसादो। लाजिदो। नै लादो। नै नैबे एलबामखौ नायनानै जा मोजां मोनो आरोना बियो। 6 मान्थ 7 मान्थनिफ्राय नायबोदों बे भिडिअखौ। लाबावबायसो मबाइला। जा मोजां नायखायो दा नै। दे मामानो ओरै जिराय दे। ओरै जिरायना नायदो। ओरै मोसाबावबाय नै। हमथेबाय। दे नायदो दे। हमथेबाय मामानो हमथेबाय। जा गोसो होना नायखायो दा। आरो मोनसे गान दोङो, दाखालि मोनसे भाइरेल जादोंमोन ना, फेसबुकाव लोगो मोननाय ना मा होननाय। ओमफ्राय बेखौ दामबाबो बियो मोसाखायो आरो, दामनोल' नांगौ गानखौ। नायदो मा बेसेन नायो। दे मामा मोसादो दे, नोंलाय मोसायो दा। ब्लेसिं ओइ मोसाया? दे मोसादो। गसं। गोग्लैगोन दे मा गायगोन। माबा फालेंनिफ्राय बे गाहायाव ओंखारनो नागिरदोंमोन आरो मोसानो, ओमफ्राय जों ओंखारहोआखै। दे मामा मोसादो दे। केन'सा डिडिनि गानखौ मोसादो दे। मा मोजां मोनो मालाय। आरो जा किउट खाना केन'सायाबो। मोसादो थां। दे बाबाय मोसानो होबाय थांदो। नै जिरायबायसो। मबाइला हमथेबाय। दे मामा दे। मोसाबाय। गोग्लैनाय मामा गोग्लैनाय। ओरै फैदो, ओरै फै, ओरै थां। ओइ
Mama blessing मोजां मोनदों दिदिखौ नायना बोफामल' नायखायो हारसिंनो नांला दे मामा नायनांला दे जाबाय दे दाउनाव नायदो दै हा नायबावोनो नायबावखायोसो जाबाय नायला गाबोन नायसिगोन दिनै नायबा गाबोन माखौ नायनो नुदों दा जा बिथाबखायो गुबुनाव खालामनो हासिगोन जाबायलै नाया हामा ओइ आथिंजों जोदों नोङो आरो मबाइलखौ जाबाय मामा दे खुद्रिबाय नै रागा जोंबाय भिडिअ देखायासै दा आङो बुथेथे जाबाय नै गाज्रि नोङो नायबाय थायो नायनांला दे गाबोन नायगोन दे सोना दे रागा जोंबाय गाबोन नायगोन दे सिङा मोजांसो सनासो नालाय मारै बुथेथे थाखो भिडिअ नुयिनि दुखु मोनबाय केन'साखौ नुयिनि दुखु मोनबाय नोङो आब' केन'साखौ नालाय बुथेथे थाबावलायो नो नायलायबाय दा नै เ
दोननोसै आं गाबोन नायसिगोन दे स' बिदिब्ला आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै आरोना बिनानाव किनुसाखौ आंनि फिसाजोआ नायनो मोजां मोनो नालाय ओंखायनो एसे आङो शेयार खालामना होबाय आरो नोंथांमोननि ना मा नोङो दिदि किनुसानि भिडिअखौ नायनानै मोजां मोनो ना ओंखायनो आङो बयनोबो दिनै फोरमायना होबाय आरोना नोंथांमोना गाज्रि मोननो नाङा दे नामा गाज्रि मोननो नाङा दे आं भिउस लुगैनानै बा साबस्क्राइबार लुगैनानै बे भिडिअखौ बानायाखै आरोना आंनि फिसाजोआ नायनानै मोजां मोनो नालाय ओंखायनो आङो र' मामा फोरमायनानै होबाय आरोना दे बिदिब्ला बाय बाय लोगोफोर नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो